रिमि जिमि थाथ'दो नोंसोरो जों गुवाहाटि आरो शिलंआव बेरायनो थांनो नागिरदों हरनै जाबोगोन खान्थाल लांफानो नै गुवाहाटियाव गिदिर गिदिरथार मालाय बिब'नो खान्थाल लांफानो खान्थाल फिथाइखौ गारि थेखियाव सोबाय सानसेल' बेरायगोन नोंखौनो मा लाखो बेग लालायबाय थफ्ला लाबाय नलबारि मोनबाय नै ससमा हमलायदों मालाय मिसेसआ अब्बा बिराद गिदिर जायगायाव फैनाय बायदि मोनबायलां गुवाहाटिसिमखौनो बेबो मोनहैबावाखै लामायावनो दंबावथारो ने बिदि अभार ब्रिज मोनबाथाय बोरैबा जोमैया नाहरलाय स्पेशल जायो जोमैखौ नाहरनाय मासे मोजां नुदोंना खाथि मोनहां मोनबाय ओरै बिफां लाइफां गायनानै होदों दा बियो देरथ'वाखै बे देरोब्ला बरिया जागोन माब्ला मोनहैबावगोन जाखो दाबो गुवाहाटिखौनो मोना लामा दंगासिनो दं नै 43 किलोमिटार्सल'सै only 43 kilometers left गुवाहाटियाव जोंहा आब' दं नालाय बेनाव हरसे थानानै गाबोन फुङाव शिलंथिं थांगोन जोङो बेनिफ्राय सेरापुन्जियावहाय हरसे थानानै बेरायफिनसै अखानायै बेक जाबोफिनसै मा जाखो बिदि होनानै मा खायलें जालांबाय नै आंसो दांनांगौबालाय मा जानो गारि सालायग्रायालाय एक्सिडेन्ट जानायसो फाव बेखौ रायलायनाङाब्रा एक्सिडेन्ट जानायसो फावखाबा नङा माथो एक्सिडेन्ट ड्राइभारानो टलफाजा र' आरो फैसा थांसैलाय दासो खोन्थानांगोन गावबा गाव माबानांगौब्रा केमेरा एंगेलखौ बाहायनो रोंनांगौ माबोरै जाखो होमबा दासो डेन्जार वाव बाबा सलिड ना एक्सपिरियेन्सड ड्राइभारफ्रा ओभारटेकल' खालामोलै बेबे मोनसै बागदाव होलायलायो गोबावजों खेबसे फैनाय नालाय जा बागदाव सोनोसै गुरलाब बागदावखायो नरनारायण सेतुआ बे नङा बै आफांनियासो नरनारायण सेतु गवालपाराजों थांग्रा बे जाहैबाय सरायघाट दालां ओरै दैथिं थांहरलाय ओरै साइडजों खेबदोब्रा माथो नो आइडिया दासो गोदान खेबदों how to take खानापारा स्ट्रेट 14 किलोमिटार मा बानायनाय बेयो जि मोजां ना हो दालांलै गोदान दालां कानेक्सन बबेजों थांगोनलाय दा बेनो गुवाहाटियाव फैग्रा जोमैखौथ' मासि मोजां नुयो ने एरिखौ खेबलाय बरिया एरिखौ खेबनै बाबा ब्रह्मपुत्र दैखौ नायासै मानो ओरै नाय आं बेजों फैफेराखैमोन नांलै जों दाना अबे जायगाजोंसो जिं होलांथारसिगोनब्रा जों टाउन गेजेरजों थांखासो बेजों इउ टार्न लाफिननांसिगोन बैसोरनि स्टेचुआबो सोरनि बै बे थांनायजों खिथु थांफाबानो जाजोब्बाय लाचित बरफुकन खेबसे दालाय जों शिलंआव थांबा थांनायालाय लासि इउ टार्न ना मा खोन्थादों बेजोंनोथ' हरनि 1टा जाबाय गाबोन चेरापुन्जि थांगोन गायत्रि मोना हरसे उन्दुनो हायासै आंखौबो उन्दुहोआसै नै मानसिया मा खालामदों दा नाय उन्दुनो ओंखारासै ओमफ्राय आंखौबो उन्दुहोला मा जाबावनांगौ जाखोलै मेगना बुथेजोब्बाय मानसिया ओमफ्राय बबेयावबा बेरायनो थाङोब्ला सोर बेबायदि हरसे थारला एक्साइटमेन्टजों उन्दुनो हाया लोगोफोर खिन्थाहरलाय